न'खर जुदि सोरबा न'खर दंब्ला माने गाज्रि सोमोन्दो गोनां हौवा हिन्जावनि गेजेराव सुवा गोनां बिदि सोमोन्दो गोनां दंब्ला बे न'खर दाउखा गाबो होननाय फोथायनाय बेफोर जिनिसा प्रिमिटिभ ट्रेड आरोखि। गोदो गोदाय बेफोरजोंनो बर'फ्रा सोलिबोदों। थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि खथाफोर मोनथायफोर बे मोनथाया खथि जायाजासे कच राजबंसिफोरनो आरो आदिबासिफोरनो एसटि होनायाव बिपिएफआ बादा गैया। बेयाव बुंनाय जाबाय खोथाया खुला जे राजबंसिफोरखौ एसटि होनायाव एबसुआबो आफुथि गैया। नायदों बे बिपिएफनि इलेक्सन मेनिफेस्ट'आव मा लिरदों बेखौ आं नायदों, आं बेखौ ससियेल मिडियाआव नुदों। दा बेयाव मेइनलि ओरै लिरदों, आं बेखौ खोन्थाग्रोसै। बिटिसिआव थानाय कच राजबंसि आरो आदिबासि हारिसाखौ एसटि प्लेन महरै सिनायथि होनायनि थाखाय बिटिसि खुंथाया एसेयावनो गनायथि होना मिरु सरकारनिसिम दैथायनाय बिथांखिनि सायाव हानजानि मददआ इयुनावबो थाबाय थागोन, बेखौ लिरदों बिपिएफआ गावसोरनि इलेक्सन इस्ताहाराव। बेयाव बुंनाय जादों थारमाने जे कच राजबंसि आरो आदिबासिनो जा बिसोरो प्रप'जाल लिरना हरबाय जे बिसोरखौ एसटि होनायनि सायाव आगोलाव मा लिरामोन, दा बे लिरनायनि जायनाखि गावसोरनि लिरनायनि जायनाखि सापर्ट मदद बे मददआ थाबाय थागोन होननानै बेयाव लिरनाय जादों। दा बेखौ नायोब्ला जोङो बिदिब्ला बिसोरो मा लिरामोन बे बै गुदिनि बिसोर लिरना हरनायखौसो जों नागिरनांगौ जायो जे मा लिरना हरामोन बिसोरो बे राजबंसि आरो आदिबासिफोरखौ एसटि खालामनायनि सायाव बिसोर मा लिरना हरामोन बेखौ जों नागिरनो गोनां जायो, मा लिरमारा बिसोरो। दा बेखौ नागिरनानै आङो बिपिएफनि नेताफोरनाव सोंहरनाय जाबाय। आं इमानुवेल मुसाहारिनावबो बिपिएफनि सेक्रेटारि बेनावबो सोंनाय जाबाय आरो मनेस्वर बर' बेनावबो सोंनाय जाबाय। दा बिनिफ्राय आं खबर मोननाय बायदिब्ला बिपिएफआ 2008आव भारत सरकारनो मोनसे लिरना हरदों, बे जाबाय जे थाखानाय जायनाखि ट्राइबेलफोर थाखानाय ट्राइबेलफोरनि खुनु खथि खालामाजासे कच राजबंसि आरो एसटिखौ जुदि आदिबासिखौ जुदि एसटि बानायोब्ला जों बेयाव मदद खालामगोन, जों बिनि सायाव बिर'धि खालामा होननाय बिदि मोनसे प्रस्ताबसो लिरना हरदों। बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों, आं बिथांमोना मिथिदों। दा बेनि बादि आङो बे गुबुन मोनसे बिसोरनि आगोलाव हरनाय रेकर्ड गैया। दा बे दा बिदिबा क्लियार जे थाखानाय ट्राइबेलफोरनि जायनाखि खथाफोर मोनथायफोर बे मोनथाया खथि जायाजासे कच राजबंसिफोरनो आरो आदिबासिफोरनो एसटि होनायाव बिपिएफआ बादा गैया, जों मदद खालामगोन बेखौ होननाय जाबाय। नैबे माबानि गेजेराव जायनाखि इलेक्सन इस्ताहार बेखौ बुंनाय जाबाय, बे रोखा जाबाय। दानिया फैदो जे राजबंसि आरो सावथाल बा सय जन'गस्थिफोरखौ जे जोङो माबे माबे समाव सोर सोर बिसोरखौ एसटि जाहोनांगौ होननानै बुंबोआ, दा बेखौ जों एसे नायनि। दा जों नुदों दा बे सय जन'गस्थिखौ आसामाव एसटि होनांगौ होननाय बाथ्राया दिनै राजनिथिनि मोनसे एजेन्डा बायदिल' जाबाय। पार्टिफ्रा आफादफ्रा बिसोरनो एसटि होनांगौ बुङो, बयबो बुंगासिनो दङ, दा खिन्थु एसटि होनाय जायाखै। दा सोर सोर आफादा बिसोरनो एसटि होनांगौ होनना बुंदों, दा बेखौ आं एसे फारि फारिजों खोन्थालांनो सानदों। दा नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे रिजलिउसन बे 19/3/6 मार्च मासनि 2006 19 थारिख मार्च 2006आव बे लिरनाय बे बड'फा हाउस बे बागानजों थानाय बेनिफ्राय लिरदों। बेखौ लिरदों रोनगोरा नार्जारि, ओमफ्राय बे लिरदों आक्रासुनि प्रेसिडेन्ट बिस्वजित रय। बिसोरो आक्रासुजों जयेन्टलि मिटिं जादों। बे जयेन्ट मिटिं जानायाव बेयाव मोनसे प्रस्ताब लादों बिसोरो। बे प्रस्ताबा जाबाय नैबेयाव आं फरायना होनि, रिजलिउसन नाम्बार 2आव लिरदों। बेयाव एबसु is in favour of the solution of the Koch Rajbanshi schedulling issue as ST under the separate category without affecting the rights and privilege of the existing ST of Assam. माने कच राजबंसिनि एसटि जानायखौ बिसोरबो माने लुबैयो, बिसोर बिनि जायनाखि समस्याखौ समाधान खालामनानै लुबैयो होननाय जादों। दा बिसोरनि एसटि खालामनायाव जाहाथे जायनाखि थाखानाय एसटिफोर फिसा एफेक्ट जाया, खथि जाया, बिसोरनि मोनथायाव खहा जाया, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। आरो बिसोरनि थाखाय आलादा मोनसे माने प्रिभिलेज। होनानै होनांगौ, बे बाथ्राखौ बे बुंनाय जादों आरोखि। आलादा केटेगरियाव सोनांगौ, बे बाथ्राखौ बुंनाय जादों। दा अदेबानि बेयाव बुंनाय जाबाय खोथाया खुला जे राजबंसिफोरखौ एसटि होनायाव एबसुआबो आफुथि गैया। माथ्र' जादों मा जे एसटि होयोब्ला जाहाथे थाखानाय एसटिफ्रा जाहाथे खथि जाया, बेल' माने एसटि जानांगौ बिसोरबो, बेखौ बुंनाय जादों आरोखि। दा बाथ्राया बेयावनो जादों, दा जोङो एसटि बानायोब्ला उइदाउट एफेक्टिं होननाय बाथ्रा थाया, आरो एसटि बानायोब्ला अबेबा मोनसे थाखानाय जाथिया थाखानाय एसटिया खथि जाया, बेबो नङा। एसटि जायोब्ला खथि हागोन, एसटि माने एसटि बे आरोखि। ओमफ्राय लोगोसे नोङो माने एसटि जायोब्ला बेखौ आलादा मोनसे केटेगरि खालामनानै एसटि खालामनाय बे कनस्टिटिउसनाव बे प्रभिजन गैया। दा बेनिखायनो नों एसटि जायोब्ला एसटियानो जाखागोनखा, आरो एसटि जायोब्ला बे जोंखौ एफेक्ट खालामगोनखा। दा हसे नैबे स्टिकजों जे एसटि जानायखौ माने सिखार खालामना लानाय जादों, माथ' बुंनायल' जादों जे माने एसटि जायोब्ला जाहाथे जों ट्राइबेलफ्रा खथि जाया, माने बे मोनसे पलिटिकेल मोनसे माने कन्टेन्ट जाबाय आरोखि, बे सेन्टेन्सआ बे आरोखि, माने जोंखौ जाहाथे जोंनि मानसिफ्रा गाज्रि मोना, बे गाज्रि मोननायखौ एसे माबानो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुंनाय जाबाय आरोखि। दा बेल' जादों। दा बेबायदिनो आरो बेल' नङा, बेबायदि सेम स्टिकखौ दा नोङो एबसुआ उनावबो हरदों। पिआर केन्दिया जेब्लानाखि माबा जादोंमोन ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टारनिफ्राय एसटि एससि माबायाव जेब्ला जायो, बियो बे समाव माने एबसुनिफ्राय हरदों, ओमफ्राय ट्राइबेल संघआवबो हरदों जे माने खुनु एफेक्ट खालामाजासे ट्राइबेलफोरनि खथि खालामाजासे एसटि सिटआव होनायाव जोंहा आफुथि गैया, बे बाथ्राखौ बै समावनो बुंबोखानाय जादों। आरो इभेन प्रमद बर'आबो बे बाथ्राखौ जेब्लानाखि बे चिफ जायो बिटिसिनि, बे समावबो बेखौ बुंदों आरो हरदों। आरो बिनि बादैबो दा आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो तरुन गगै मन्थ्रि थानाय समाव, चिफ मिनिस्टार थानाय समाव गोबां बेबायदिनो प्रप'जाल हरदों, केबिनेट डिसिसन लानानै बिसोरबो हरदों। एसेमब्लियाव इभेन बिसोर माने माबा खालामनानै एसेमब्लि मोनसे कमिटि दानानै स्पिकारनिफ्राय बिसोर माने प्रप'जाल दैथायहरनाय जादों जे 6 जनगस्थिनो एसटि होनांगौ होननाय, बेखौबो हरदों। दा बेबायदिनो गोबां खेब हरदों। ओमफ्राय खिन्थु बे 6 जनगस्थिनि एसटि जानांगौ होननाय माबाया प्रप'जाला रिजेक्ट जादों। बिसोर दिनै 6 बार रिजेक्ट जाबाय। राजबंसिनि जायनाखि प्रप'जाल बे 6 बार रिजेक्ट जाबाय। बिसोर एसटि जाया होननानै, बिसोर एसटि खालामनाय जानाय नङा होननानै 6 बार रिजेक्ट खालामनाय जाबाय। आरो बेल' नङा, तरुन गगैनि उनावबो जोंहा दा जेब्लानाखि माबा फैयो, हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार जायो बिजेपिनिफ्राय, बे समावबो बिसोरबो अनेक खोथा होदों जे 6 जनगस्थिखौ जों बिजेपिया माव फैयोब्ला जोङो एसटि होगोन, बे बाथ्राखौ हेमन्त बिश्व शर्मा जले जले बुंबोदों। आरो बिनि बादै भारतनि न'खर मन्थ्रि अमित शाह बेबो फैनानै बे बुंलांदों जे 6 जनगस्थिखौ जों एसटि खालामगोन, बे बुंदों। इभेन प्राइम मिनिस्टाराबो बुंदों जों माने एसटि खालामगोन। दा बाथ्राया जादों एफा गिदिर गिदिर खोथा बुंनाय, एफा गिदिर गिदिर मानसि बुंनाय, बे खेथ्रआवबो मानो दिनैसिमबो 6 जनगस्थिया एसटि मानो जादिया, राजबंसिफ्रा दिनै मानो एसटि जादिया, आदिबासिफ्रा मानो एसटि जादिया, आदिबासिफ्राथ' दिनै अनेक बिसिनि माबानो माने ट्राइबेल वेलफेयार मन्थ्रि जाबोबाय, आरो एसटि कमिसनाव बे सावथालफ्रानो दंमोन, आरो दानि प्रेसिडेन्टआबो जेनेबा बिसिनि ग्रुपनियानो, बिसिनि हान्जानियानो। दा बे खेथ्रआव मानो बिसोर दाबो जादिया, मानो खालामनो हादिया, मानो थाबथाखो? दा जों बेफोर खारनखौ दिनै नागिरनांगौ। दा जों ओरैनो एसटि खालामनो नागिरदों हनै उमुगा होननानै दाय दस होलायनाय, दा बेजों जों माने गावजों गाव दाय होलायनायल' जागोन, बियो माने पलिटिकेल लाबा लाब नागिरलायनाय आरोखि, बेनि सारा जेबो जानाय नङा आरोखि। जे एक्सुवेल फेक्टआ मा खारनाव जानो हायाखै, जों बेखौ जों नागिरलाबानो हनै माने बिपिएफआ माने माबा हरबाय, प्रप'जाल हरबाय माबाफोरनो राजबंसिफोरनो आदिबासिफोरनो एसटि खालामनो थाखाय ओरै होननाय बाथ्रा, हनै एबसुआबो ओरै होदों माने 6 जनगस्थिखौ एसटि खालामनायाव आफुथि गैया होनना बुंदों, हनै ट्राइबेल संघआवबो बुंदों। बेफोर जिनिसा माने दाय होलायनाय बिदिनो जायो आरोखि। दा नंगौ बे सेन्सिटिभ इसु हिसाबै बे सेन्सिटिभ इसुआव जों माखासे खोथा बुंब्ला जाथिया सेन्टिमेन्ट नाङो, मोदोमाव नांलायनाय बेखिनिल'। खिन्थु बिनि बादै एसटि खालामनो हागोनमारगोन ना हामारा, एसटि जानायनि बेलायाव माबा मोनसे माबा दं नामा, बादा दं नामा, जों दिनै बेखौ नाहरनांगौ। दा आं गिबियावनो बुंनो सानदों एसटि जानाय खेथ्रआव फार्स्टआव जे जोंनि संबिधाना मा बुङो, आं बे संबिधानखौ एसे बुंनो सानदों। नैबे। माने दा कनस्टिटिउसन अफ इण्डिया, बे भारतनि संबिजित बे। दा बेयाव नोङो नैबे माबाखौ लिरदों, बेयाव 366 आर्टिकेल, 366 आर्टिकेलनि 25 क्लसाव लिरदों आरोखि। बेयाव लिरदों schedule tribe means such tribe or tribal communities or parts or groups within such tribes or tribal communities as are deemed under Article 342 to be scheduled tribe for the purpose of this constitution। बे नाय जादों आरोखि, जाय ट्राइब्सफोर, बे ट्राइब्स बा ट्राइबेल कमिउनिटि बेफोरखौसो ट्राइबेल खालामनाय जायो आरो बिसोरनि ग्रुपफोर बेखौसो खालामनाय जायो। आरो बेखौ माने 342 आर्टिकेल भारतनि कनस्टिटिउसननि बेजों बिसोरखौ एसटि बानायनाय जायो ओरै होननाय बेयाव लिरनाय जादों आरोखि। दा बेयावनो कुइसना फैयो, ट्राइब्स होनबा सोरखौ बुंनाय जादों? ट्राइब्सा सोरखौ होनो आरो बे ट्राइब्सफोरखौ बोरै ट्राइबेल बानायनाय जायो? दा बे ट्राइब्स होननानै बुंब्ला बिनि डेफिनेसना बेखौ बुंनाय जादों, ट्राइब्स माने थागिबि फिसा, माने जायफ्रा थागिबि फिसा बिसोरो ट्राइब्स होनना बुंदों। दा आसामनि खेथ्रआव जों बर'फ्रा ट्राइब्स, आसामनि थागिबि फिसा, एब'रिजिन, बे सान अफ the सयल बेखौ होनना बुंदों आरोखि, बे जायगानिनो। ओमफ्राय लोगोसे असमियाव खिलन्जिया होनना बुंनाय जायो आरोखि, भुमिपुत्र होननायनि खोथा असमियाफ्रा बेनो खिलन्जिया, जों ट्राइबेलफोर, दस्राफ्रा नङा। अनलि बड'स, अनलि जानो ट्राइबेल्स। दा जायनि थाखाय रिकगनाइज 14 ट्राइब्स, आसामाव गासै 14 ट्राइबेल्स दं। दा रिकगनाइज ट्राइबेल्सआ 14 आसामाव। बे 14फ्राल' आसामनि भुमिपुत्र, बिसोर खिलन्जिया, बिसोरनि सन अफ the सयल, बिसोरनि थागिबि, original people of this माने स्टेट अफ आसाम, बे 14 जाथिल' आरोखि। दा बिनि बादै माखासे ग्रुप फिसा फिसा दंबायो। दा बिसोरो माने ओरैनो गावसिनि आइडेन्टिटिखौ लाखिनो रोङिखाय, गावसिनि परिसयखौ लाखिनो रोङिखाय, दस्राजों एसिमिलेट जानायखाय बिसोर ट्राइबेल जानो हायाखिसै। दा बे पार्टस एन्ड ग्रुप्स होननाय खोथा बेयाव बेनो फैदों आरोखि, बे कनस्टिटिउसनाव बुंनाया। दा ट्राइब्सनि डेफिनेसना बेनो, जाय माने थागिबि फिसा, अरिजिन फिसा बे मोनसे जायगानि, बिसोरसो ट्राइबेल जायो। दा आसामाव जों थागिबि फिसा, अरिजिन फिसा, जोङो बे हानिनो भुमिपुत्र, बेनिखायनो जोंखौसो ट्राइबेल बानायनाय जायो। आरो इउएन चार्टारावबो बेखौनो बुंनायदों, जाय माने अरिजिन माबाफोर इनहेबिटेन्सफोर बाहेरानिफ्राय फैनानै थाफैयाखै, सोरजोंबा माने माबा लाबोजायाखै बा सोरखौबा गाग्लोबनानै थाफैयाखै, बेनिफ्राय जोनोम जानाय, बे हानिफ्राय उजिनाय, बेसोरखौसो ट्राइब्स होननाय जादों आरोखि। आरो साइफ्राबो बेखौनो बुंनायदों, जेब्ला साइफ्रा बेयाव आसामाव फैनानै थाफैयो, आसामाव फैनानै थाफैनाय समाव बिसोर बे समाव अनलि बर'फोरखौ लोगो मोनदों, बे कसारिफोरखौ लोगो मोनदों, आरो बिसोरनि बे जायगानि अरिजिन मानसि, बिसोरनि अरिजिन ट्राइब्स। दा आहम ताहमफ्रा बिसोरो बे जायगानि अरिजिन नङा, बिसोर बाहेरानिफ्राय फैनाय, बिसोरो गाग्लोबनानै थाफैनाय, मालाय रायजो सेनानै थाफैनाय बिसोरो। दा गथिखे बिसोर ट्राइब नङा बे जायगानि। ओमफ्राय राजबंसि बेखौ होनना बुंदो, सावथाल होनना बुंदो, सावथालफ्रा दिनै बे जायगानि अरिजिन मानसि नङा, सावथालफ्रा बिसोरो बाहेरानिफ्राय फैनाय, जे 1929, 30, 32, 34 बेफोर समफ्राव माने बै सतनापुर, माने दानि माबाफोर झारखन्ड, माने बिहार, इउपि बे जायगानिफ्राय बिसोरखौ माने साइफ्रा साहा बागानाव टि गार्डेन हिसाबै लाबोदों बिसोरो। दा गथिखे बिसोरो बे जायगानि अरिजिनेल ट्राइब नङा, दा ओंखायनो बिसोर बे जायगानि ट्राइब नङैखाय बिसोर ट्राइबेल जानो हाया। माइग्रेसनाव फैनाय मानसिया खिन्थु ट्राइबेल जाया। दा बे मोनसे बे नैबे क्राइटेरिया आरोखि, माबानि भारत संबिजिरनि बे मोनसे नियम होखानाय नियम, बे नियम बादियै जोङो दा बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाया ट्राइबेल जाया, राजबंसिफ्रा ट्राइबेल जाया, सावथालफ्रा ट्राइबेल जाया, राजबंसिफ्रा मिक्स जाबाय। दिनै बे बेंगलिफ्रावबो दङ, बिसोरो बेंगलनिफ्राय फैनाय दङ, आरो बिसोर बेंगलाव शेड्युल कास्ट जाखाबाय, कास्ट आरो बिसोरो बेखौ कास्ट होनना बुङो बिसोरखौ। दा बेंगलाव कास्ट, बिसोरो शेड्युल कास्ट, आरो मोनसे शेड्युल कास्ट रिकगनिसन मोननाया संबिधानाव, बिसोरो मोनसे स्टेटआव बिसोरो ट्राइबेल जाया आरोखि, एसटि जाया। दा दिनै बिसोरो बेयाव फैनानैबो एसटि जाफैया, बिसोर शेड्युल कास्टआव बिसोर माने बेयाव मोनगोन, रिकगनिसन मोनगोन, अबिसि मोनगोन, आदार बेकवार्ड क्लासाव मोनगोन, खिन्थु बिसोर ट्राइबेल जाया आरोखि, बे कनस्टिटिउसनाव बे गैया। दा सावथालफ्रा बाहेरानिफ्राय फैनाय बिसोरबो जाया। दा बे रोखोम जुदि जायोब्ला, सोरबा माइग्रेसनाव फैनानै जुदि ट्राइबेल जालायनाय जायोब्ला, दा दिनै बर'फ्राबो बा ट्राइबेलफ्राबो गोबां दङ, जायफ्रा दिल्लीयाव थाहैनाय दङ, सोरबा बम्बेयाव केलकाटायाव थाहैनाय दं, अब्ला बिसोरखौबो नोङो ट्राइबेल स्टेटास होनांगोन, जाय माइग्रेसन थाहैनाय। दा गथिखे बेफोर ग्राउन्डआव जाय माइग्रेसनाव फैनाय बे माने ट्राइबेल जाया। दा बेफोर ग्राउन्डआव दिनै जायफ्रानोखि ट्राइबेल जानो नागिरदों, बे ग्राउन्डनि थाखायनो नैबे कनस्टिटिउसननि थाखाय बिसोर जानो हाया। दा बिनि बादैबो आरो मोनसे माने माबाबावदों, 1965आव इउएन बिएन लकुर होननाय 1965आव BN लकुर होननाय बेनो मोनसे माने कमिटि दाना होनाय जादों आरोखि। बे ST फोरखौ बोरै बोरै खालामनाय जायो आरो बेखौनो लकुर कमिटि होननाय जादों। 1965आव लकुर कमिटि दाना होनाय जादों। बे लकुर कमिटिया डिटेल्स मोनसे रिपर्ट होनाय जादों, ट्राइबेला सोर सोरखौ बानायनाय जायो। दा बेयाव लिरदों, बेयाव लकुर कमिटि लिरनाय बादिब्ला फार्स्टआव होदों 1 नम्बराव प्रिमिटिभ ट्रेड, बेखौ होनाय जादों। आरो 2आव होनदों जाहैबाय डिस्टिंटिभ कालचार, ओमफ्राय 3आव जादों जुग्राफिकेल आइस'लेसन, ओमफ्राय 4आव जाहैबाय ओमफ्राय shyness of contact with other communities at large दं आरोखि। ओमफ्राय 5आव जाहैबाय माने बेकवार्डनेस। बे मोनबा क्राइटेरिया थाथारनांगोन ST जानोब्ला। आरो बे लकुर कमिटिया जा रिपर्ट होदों, बे लकुर कमिटि रिपर्टखौ माने मानगोनां भारतनि माने जौसिन बिसारसालि सुप्रिम कर्टआ बेखौ माने पास खालामना होदों आरोखि। दा दिनै लकुर कमिटिनि जायनाखि माने रिपर्ट, बे रिपर्टआ जुदिबा कनस्टिटिउसनाव गैया, बे कनस्टिटिउसनाव गैयाबो दिनै भारतनि माने माबाया जिहेतु सुप्रिम कर्टआ बेखौ पास खालामनानै जाबाय जेब्ला, अर्डार होनानै जाबाय जेब्ला, बेनो दिनै आइन जाबाय। आरो बे आइनखौनो दाननो हाया, बेखौ मानिथारनांगौ आरोखि। बे लकुर कमिटि मोनबा क्राइटेरिया बे एखेबारे मास्ट आरोखि। नों ST जानोबा बे मोनबा क्राइटेरियाखौ नों फुलफिल खालामबासो नों ST जानो हायो। बेखौ नों फुलफिल खालामाबा नों ST जानो हाया आरोखि। दा नों दिनै बे डिस्टिंटिभ माने माबा आरोखि, प्रिमिटिभ ट्रेड होननाय बाथ्रा जाबाय। प्रिमिटिभ ट्रेडआ सोरहा सोरहा दं? दा जोंनि खेथ्रआव जों बुंनो हायो गुबुन गुबुन ट्राइबेलफ्राबो थानो हागौ, प्रिमिटिभ ट्रेड थागोन। दा प्रिमिटिभ ट्रेड गोदो गोदाय जुग जुगनिफ्रायनो जायफ्रानोखि फोथायबोयो, दा बर'फ्रा बिदिनो गोदो गोदाय जुगनिफ्राय फोथायबोनाय दङ माखासे प्रिमिटिभ ट्रेड, जेनेबा दै बारब्ला दै गासोमनो हामा होननाय खोथा, बेफोरो दै बारब्ला खुलुमना बारनाय, दैयाव सुवा जायो, माने मा होनो बेखौ दै बिमा बे माने बोराबो होनलायनाय खोथा। दा बेफोर प्रिमिटिभ ट्रेडआव गोलैयो। आरो जेनेबा नोङो बर'फ्रा फोथायो गोदो हाग्रा बंग्रा थानायमोन, जेनेबा नोङो हाग्राफ्राव थांब्ला सुवा गोनां मानसिफ्रा बेखौ माने मैदेरा होसोयो होननाय बाथ्रा। सुवा गोनां मानसिया हाग्रायाव थांनो हाया, बेखौ मैदेरा होसोयो। दा बेबायदि माने बिसासजोंनो बर'फ्रा समाजखौ मोजां दाबोदों आरोखि। सुवा सुथि गोनां होननाय जाथियावबो गैयामोन आरोखि, गोथारै थायोमोन आरोखि। समाजा बेखौ मोजाङै मानिनानै सोलिबोदों। आरो लोगोसे सुवा गोनां न'खर जुदि सोरबा न'खर दंब्ला, माने गाज्रि सोमोन्दो गोनां हौवा हिन्जावनि गेजेराव सुवा गोनां बिदि सोमोन्दो गोनां दंब्ला बे न'खर दाउखा गाबो होननाय फोथायनाय, बेफोर जिनिसा प्रिमिटिभ ट्रेड आरोखि। गोदो गोदाय बेफोरजोंनो बर'फ्रा सोलिबोदों। आरो गोबां माने बिदिनो प्रिमिटिभ ट्रेड बर'नि गेजेराव दङ। दा आं बे उदाहरन होनाय जाबाय। ओमफ्राय डिस्टिंटिभ कालचार होननाय जाबाय। डिस्टिंटिभ कालचारा जोंहा डिस्टिंक्ट मोनसे कालचार दं बर'फ्रा। दा जोङो जेनेबा एम्फौ फिसिनो रोंगौ, गोदो गोदायनिफ्राय जों एम्फौ फिसिदों। माने मानसिया जेब्लानाखि जन्म जायो, बे जन्म जानायनि उननिफ्रायनो बर'फ्रा माने एम्फौ फिसिनानै गावनि लाजिनायखौ फांथेनो थाखाय खुन्दुं दिहुननानै जि दाबोदों। बिराद गिदिर मोनसे बर'फोरनि माबा बियो एखेबारे, जेराव साइन्सआनो डेभेलप जायाखै, साइन्सआनो जेराव गैया, इन्डास्ट्रि जेराव जेबो गैया, बे समाव बर'फ्रा गावनो हारसिंनो एम्फौ फिसिनानै एम्फौनिफ्राय खुन्दुं दिहुनदों, खुन्दुं दिहुननानै जि दादों लुदों। बे माने कालचार आरोखि, जोंनि माने डिस्टिंटिभ कालचार। जों मोजां मोजां आगर आखाइ लुनानै जों माने गाननाय जोमनाय देलाय मालाय थानो रोंदों, बे जोंनि डिस्टिंटिभ कालचार। दा बिनि बादैबो जोंहा माने जिब जुनारखौ जों माने माबानानै जानाय, फिसिनानै जालायनाय, अमा फिसिनाय, अमा लेंहरनो गोरों जों ज' ज' अमा खारबोनाय, दाउ ग्रि ग्रि माने माबा खारबोनाय, बेफोर जोंनि माने डिस्टिंटिभ कालचाराव बेफोर गोलैयो आरोखि। दाउखौ जों आरामसे आदार होनानै लेंहरनो हायो, अमाखौ जों आराम आदार होनानै लेंहरनो हायो। बे जोंनाव बर'फोरनाव बेफोर कालचारा दङ। आरो बिनि बादैबो जोङो माने माबानाय ना हमनायनि आइजें आइला बानायनाय, माने खाखि सेन सानाय, खखा सानाय बेबायदि। ओमफ्राय बे हाग्रा बंग्रायाव जिब जुनार साना जानाय, एन्जरफोर बायदिसिना एन्जर सानायनि माबा आइजें आइलाफोर, बेफोरो जोंनाव बेफोर जिनिसा जोंनाव दङ। दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय जोंनाव बे डिस्टिंटिभ कालचार जोंहा दङ। आरो बिनि बादै नों दाना फैदो जेनेबा जुग्राफिकेल आइस'लेसन। बे जुग्राफिकेल आइस'लेसना बर'फ्रा थख' मोनसे जायगायाव थानो मोजां मोनो, ज'नो थानो मोजां मोनो, ज' ज' थालायनो मोजां मोनो, ज' ज'नो थायो बर'फ्रा। दा बे जुग्राफिकेल आइस'लेसन। ओमफ्राय shyness of contact with other communities माने उइथ लार्जार, माने गुबुन जाथिजों माने रायज्लायब्ला लाजिनाय, गुबुन जाथिया फैब्ला खाथियाव माने थादेरनो लाजिनाय, जायगा हगारना होनाय, बे जिनिसा जोंनाव दङ आरोखि। साइनेस अफ कन्टेक्ट जोंहा बे जिनिसा गैया, मालायजों रायज्लायनो हाया जोङो। दा जोंल' नङा, गोबां ट्राइबेलानो बिदिनो। गावबा गाव माने ट्राइबेल माने गावनि भाषा दं, प्रिमिटिभ भाषा, गोदो गोदाय रायलायबोनाय बे भाषा मालायजों मिलाया। दा मिलायैनि खार'नाव मालाय जाथिजों जों रायलायनो हाया, मालायजों गोरोबनो हाया। बेखायनो सोरबा जाथिया फैयोब्ला जों जायगा हगारना होयो, बिसोरनि खाथियाव जों थाजाबा। बे जोंनाव साइनेस अफ कन्टेक्ट बे जिनिसा दङ आरोखि। ओमफ्राय बेकवार्डनेस मोनसे जाबाय, लास्टआव बेकवार्डनेस, जों बिराद बेकवार्ड गोग्लैसोनाय सानै जाथि दा बे। दा बेफोर मोनबा क्राइटेरियानि गेजेराव दा राजबंसिफ्रा मोनसेबो गोलैया। दा जेनेबा नोङो बे डिस्टिंटिभ कालसारफ्रा गैलिया, प्रिमिटिभ ट्रेडार्सफ्राबो दिनै जोबलांबाय दिनै। दा बेफोर खार'नाव बिसोर एसटि जानो हाया। आरो दिनै आदिबासिफोर, आंथ' दहाय आदिबासि सावथालनि खोथाखौ नैबे कनस्टिटिउसनाव बाथ्रा बुंखाबाय, बेयावनो बेसोर माइग्रेसनाव फैनाय बिसोर जानो हाया। बे जायगानि अरिजिन थागिबि जानांगौ होननाय बाथ्रा बे। दा मोनसे राजबंसिफ्रा बे माने बिसोरबो नोङो बे क्राइटेरिया बिसोरनाव फुलफिल जाया। आरो नोङो माने थाइ आहमफ्रा नैबे कनस्टिटिउसनाव बेखौ होबथाखायो। फिसा प्रिमिटिभ ट्रेड डिस्टिंटिभ कालसार बेखौ दोनथ'दो, बे नैबे कनस्टिटिउसनाव जायनाखि माबा होनाय दङ 366 साब क्लस 25आव बेबादिनो बिसोर बे जायगायाव फैनानै एसटि जानो हाया। हाजार बिथिं बिसोरो बे एसटि मोना आरोखि। माने बिसोर बे जायगानि मानसि नंखाया नालाय, एग्रेसन खालामफैनानै थाफैनाय बिसोरो जोंखौ माने गाग्लोबनाय रायजो खुंनानै थाफैनाय, ओंखायनो बिसोर मोना आरोखि। दा बेफोर खार'नाव दिनै बे सय जन'गस्थिया जे एसटि जाया, बेखौ जों दिनै बुंबाय थादों आरो जाया। आरो जों बे कच राजबंसि बाथ्राखौथ' आगोलाव जों बुंबाय थादों। कच राजबंसि बाथ्राखौ बिसोर माने क्राइटेरिया गैया, बिसोरा क्राइटेरिया गैयैखाय जाया होनना जों बुंबाय थादों। दा जुदि बिथांमोनहा क्राइटेरिया मिलायोब्ला, जायोब्ला, क्राइटेरिया फुलफिल जायोब्ला, मोनोब्ला जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया जेबो। सोरहाबा जुदि क्राइटेरिया फुलफिल जाना जुदि एसटि जायोब्ला मोनथों, जों बेखौ बुङा। खिन्थु बिसोरहा क्राइटेरिया मिलाया, क्राइटेरिया मिलायैखाय बिसोर एसटि जानो हाया। दा दिनै राजबंसिनि बाथ्राया दिनै बिसोरो आन्दलन खालामदों, मैया आन्दलन खालामदों राजबंसिफ्रा बिदि होननानै जे दिनै नैबे हाग्रामामोन बे लिरना होनायखौ जे आन्दलन खालामदों, बे बाथ्रायाथ' एखेबारे नंखाथारा। बे जिनिसा बे ओरैनो दाय होलायनानै बुंनो स्कप लानाय आरोखि। बे नै हाग्रामा लिरना हरबाय नालाय, बे बिपिएफ लिरना हरबाय नालाय आन्दलन खालामबाय, बाथ्राया बे नंखाथारा। बेखौ ओरैनो बानायनानै बुंलायनानै बोरैहाय माने माइलेज बोरै लानो हायो, एडभान्टेज बोरै माने बेखौ डाउन खालामनानै बोरै माने बिनि मानसिखौ बोरै माने सेनानै लानो हायो, जेरै गावसोर माने राजनिथिनि जायनाखि एडभान्टेज मोनो, बेनि थाखाय बे बाथ्रा बुंनायल' आरोखि। राजबंसि आन्दलनथ' मैयानि खोथा नङाना। राजबंसि आन्दलनखौ जों खुन 1986निफ्राय जों लोगो मोन्दों। दा गथे बे माने राजबंसिखौ लानानै बा सोरबा सय जन'गस्थिखौ लानानै जोङो माने बे बिपिएफआ माबा लिरना होनायखाय होदों, बे नङा। आरो बे हयथ' सोरबा बिजेपि बा सोरबा कंग्रेसआ माने माबा खोथा होनायखाय होदों, बे नङा। बिसोर माने बिसोरो ओरैनो जास्ट पलिटिकेल माबा हिसाबै लाबा लानो थाखाय, बिसोर पलिटिकेल बेनिफिट लानो थाखाय बिसोर खोथा होदों जे जों सय जन'गस्थिखौ जोङो एसटि खालामगोन मागोन, बेखौल' बुंनायखौ जों मिथियो आरोखि, जों बुजिनो हायो। खिन्थु एसटि जानायनि खुनु माबाखौनो जों नुवा आरोखि।